खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेल बड' इनफो बरायग्रोबाय आं बे भिडिअखौ निमाहा बिनि थाखायसो बानायदों आं जितु दिनै फुंनि भिडिअ बेवहाय आं मोनसे गोरोन्थि मावफ्लांदोंमोन भिडिअ एडिट खालामनायाव आंहा गोरोन्थि जादोंमोन माने जितु निउस होदोंमोन आं बे निउसाव गुबुननिसो फट' होफ्लांदोंमोन बिजेपिनिसो फट' होफ्लांदोंमोन क'क्राझार बिजेपिनि जितु प्रेस मिट खालामनाय बेखौसो होफ्लांदोंमोन आं बेनि थाखायनो माने निउसा गुबुन जादों बाट फट'आ गुबुन जादों बेनि थाखायनो बिथांमोना एसे गाज्रि मोनदों बेनि थाखायनो आं निमाहा बिनो फैदों बेयो गोरोन्थिया 100% आंनिनोखा बेनि थाखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं क'क्राझार जिल्ला बिजेपिनिफ्राय निमाहा बिबाय उनफ्राव बेबायदि जानाय चान्स गैखाया बेयो आंनि गोरोन्थिमोन एडिट खालामनायाव आंहा गोरोन्थि जाफ्लांदोंमोन उनफोराव एडिट खालामनायखौ एसे मोजाङैनो नायगोन आं अलरेडि क'क्राझार जिल्लानि आफादगिरि बिथांजों अलरेडि रायलायखाबायबो बिथाङाबो आंनि रिकुवेस्ट खालामनायखौ बुजिदों आरो बेबायदिनो राजुआ भाबे निमाहा बिनो होदों आं बेखायनो बे भिडिअनि गेजेरजों निमाहा बिबाय जों जितु न'आव थानानै जायफोरा भिडिअस बानायो निउसनि भिडिअ जोंनि मेन टारगेटआनो जाबाय जायफोरा निउसखौ नायनो सम गैया जेरै सानसेयाव गुबुन गुबुन टाइपनि निउस थायो नालाय बेखौ नायनो सम गैया बिथांमोननि थाखाय जथायै ज' खालामनानै मोनसे निउस होनाय गुबुन गुबुन चेनेलफोरनिफ्राय कालेक्ट खालामो बेबायदिनो आं कालेक्ट खालामदोंमोन बे माने फट'आ जाय निउस चेनेलनिफ्राय आं कानेक्ट खालामदोंमोन बे फट'खौ बेखौनो होखादों बेनि लिंकखौबो आं बेयाव गाहायावनो होखांगोन दे नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला आं जाय जितु चेनेलनिफ्राय कालेक्ट खालामदोंमोन बेखौ नोंथांमोना नायनो हागोन आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होखागोन आं बिथांनो क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि बिथांनो अलरेडि लिंकखौबो हरखाबाय माने जाय होदोंमोन बिथांमोननिबो गोरोन्थि जादों बाट गोरोन्थिया आंनियाबो एसे बारा जाखादों एडिट खालामनायाव बेनि थाखायनो फिन खनसेबाव आं निमाहा बिफिनबाय क'क्राझार जिल्ला बिजेपिनिफ्राय बा बिजेपिनि आफादगिरि बिथांनिफ्रायबो बिथाङा प्रेस बिनि गेजेरजों निमाहा बिनो होदोंमोन आंखौ बेनि थाखायनो निमाहा बिबाय आं बेखौनो आं बुंफिनगोन जायफोरा आंखौ गाज्रि मोनना दं नोंथांमोनाबो निमाहा होयोब्लानो जाबाय आरो जुदि माबाफोर सोंनो अब्ला आं स्क्रिनाव फन नाम्बारखौ होगोन जेरै जाथाया मा जामारदोंमोन स' बेफोरखौ जुदि मिथिनो गोसोब्ला नोंथांमोना आंखौ सोंहरनो हागोन स्क्रिनाव होगोन नङाबा वाट्सएपबो खालामनो हागोन नोंथांमोना 6026933387 बेहाय वाट्सएपबो खालामनो हागोन मेन जितु जाथाय बे जाबाय आं जितु निउस होदोंमोन बेहाय फट'आ आं एडिट खालामनायाव गोरोन्थि जादोंमोन निउसआ गुबुन बाट फट'आ गुबुननिसो जाफ्लांदोंमोन बेयो आंनि 100% आंनिनो गोरोन्थिखा आं बेखौ फिन खनसेबाव बुंफिनदों बेनि थाखायनो क'क्राझार जिल्ला बिजेपिनिफ्राय आं निमाहा बिबाय नोंथांमोना अननानै आंखौ निमाहा होयोब्लानो जाबाय आरो उनाव बेबायदि गोरोन्थि जानाय नंलिया स' थेंक इउ फर वाचिं